गोदो बिराद उपद्रबमोन जोङो थानोनो हायामोन मानो होनबा जोङो लामा सामा बेरायनो हाया बाजाराव थाङोबाबो जोङो बिदिनो सोंजालाबायोमोन बुजालाबायनो गोनां जायोमोन बायदिसिना नाम खालामजायोमोन फान्दाय जायोमोन बेफोरबायदि आरो बिटिआर रेकर्डनि उनाव जोङो आरामसे दा मिला जाला थांलाय फैलाय खालामनो हायोसै आरो आं दायो दङ बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद होननाय मोनसे ओनसोलाव आरो बे माजबाद ओनसोलनिनो गोजोनपुर होननाय मोनसे गामि बर' गामियाव दंफैयो आरो आं दायो बे गोजोनपुरनिफ्राय आरो 100 मिटारब्लानो अरुणाचल रायजोनि हाजोखौ नुहुरगोन नोंथांमोना भिजुवेलाव निश्चय आंनि उनथिं नुना मोनदों जे बे गोजोनपुरनि 100 मिटारनि उनावनो अरुणाचल रायजोनि अरुणाचल प्रदेशनि हाजोखौ नुहुरना मोनदों आरो बेनि गेजेरावनो जोङो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार लोगोसे बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव बिथांमोना गोबां हानि पाट्टा राननायखौ जों बे समाव मोन्थिना मोननाय जादों आरो बेखौ लानानैनो माखासेफ्रा ससियेल मिडिया खौरां बिजोंफोराव बुङो जे हानि पाट्टा दासिमबो होनाय जायाखै नाथाय थारैनो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि दैदेननायाव थारैनो बिथांमोना आदामोना हानि पाट्टाखौ मोनदोंना हाबनो हायाखै आरो मा सुबिदा मोनदों बिटिआर सरकार फैनायनिफ्राय बेखौ जों फारफ्रोमथिंनिफ्राय जों बे आदानिफ्राय मोनथिनो नाजागोन आं फिन फोरमायबावोदि आं दायो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद ओनसोलनि मोनसे गोजोनपुर होननाय मोनसे ओनसोलाव आरो आंनि उनथिंनो 100 मिटार थांब्लानो मोनसे अरुणाचल प्रदेशनि मोनसे हाजोखौ नुना मोनहरगासिनो नोंथांमोना आंनि उनथिं थिग बेबायदि मोनसे ओनसोलावनो आं दायो दंफायो गोबां हाग्राबारि माने गय बिफां गोबां दङ आरो बेसेबां बोसोरनिफ्राय बिथांमोना बे ओनसोलाव रायजो जाफैदों जों बेखौबो मिन्थिनो नाजागोन थारैनो आदानि मुङा मा मुं थानेस्वर बसुमतारी बेखौ हमनाङा नोंथांमोना बेसेबां बोसोरनिफ्राय बेयाव रायजो जादों जों 1999 सननिफ्राय जों बेवहाय आगान होदों नोंथांमोना हानि पाट्टाखौ मोननो हाबाय ना हानि पाट्टाखौथ' जों मोनबाय देग्लाय आरो खाजोनाबो मोनबाय सिगां बोसोरावसो नोंथांमोना सरकारनिफ्राय बेफोरबायदि सुबिदा मोनदोंमोन नामा सिगांनि सरकार सिगांनियावथ' मोनाखै सिमोन 22निफ्राय जोङो कारेन्टबो मोनबाय आरो देग्लाय हा पाट्टाबो मोनबाय 22आव तेसाव जोङो मोननाय जाबाय आरो ओमफ्राय आरो मा सुबिदा मोननो थांगासिनो दं नोंथांमोन दा जोंनो नांगौ दैनि सुबिदा लामानि सुबिदा आरो जोंहा एकट जायगा दैजों बेंजानाय हिसाबै जोंहा आलि फुदुलिफ्रा दलंफ्रा जोंनो गोनां जादों जोंहा बेमार आजार जायोब्ला उसुबिदा लांनो मानो गोथै बादि बानलांनांगौ जायो बेबायदि उसुबिदायाव जोंनो दा लामाफ्रा दरखार आरो दैया जोंहा बायदिसिना हाजोनि दै लोंनानै बेमार जालु जाला जायो डायरिया सायरिया बेबायदि हिसाबै जोंनो दैखौबो गोनांथि दरखार जादों आरो दायो आरोबाव गोबां माने माखासेयावहा लेट्रिननिबो माबा मोनदों आरो ओमफ्राय रेसन बेफोरबायदिखौ मोनदों ना दा रेसननि जोङो होगासिनो दं दा फायखाना लेट्रिननिबो जोङो होगासिनो दं जाथ'वाखै जागोन बादि होन्दों माबाफ्रा गोजौ लेभेलनि मानसिफ्रा दा जानायावनो आसा दं मोननायावनो आसा दं दा मोनथ'वाखै आरो हानि पाट्टाखौ सोर होदोंमोन हानि पाट्टाखौथ' बिटिआर सरकारनिफ्राय मोननाय जाबाय होननानै जों मिथियो आरो नंगौ बे समाव बिथां आदाया बुंबाय मा मुंमोन थानेस्वर बसुमतारी बिथाङा गोजोनपुर गामिनि बिथाङा थागिबि बिथाङा 1998फोरनिफ्रायनो बिथांमोना बेयावहा रायजो जाबोदों आरो बेयावहा गोबां माने जेंना जेंसिजों मोगा मोगि जाबोदों आरो बिथाङा बुंबोदों जे आथिखालनि बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननाय एबा बिटिआर गोरोबथानि उनाव जा गोदान सरकार फैदों बिथांमोननि फैनायनि उनावनो जोङो कारेन्टबो मोनबो होनना बुंदों मैदेरफोरजोंबो जोङो बोसोरै खमलायनो गोनां जायो आरो बेफोर बिथांमोना बुंबाय जे बिथांमोना आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्रायनो हानि पाट्टाखौ थारैनो मोननो हामारदों होननानै बिथाङा फोरमायदों आरो लोगोसे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो लोगोसे गोबां माने दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों जे बिथांमोननि लामा ओनसोलफोराव माखासे थांलाय फैलायाव हान्थिनायाव गोबां
हाराखास्थिजों मोगा मोगि जानो गोनां जाबाय थायो। बेखायनो बिथांमोना आथिखालनि सरकारखौ बिथांमोना फोथायनानै फोरमायदो जे थाबैनो जाहाथे बेफोरखौबो मावना होफुंगोन होननानै बिथांमोना आथिखालनि सरकारनि सायावहा बिथांमोना आसा खालामदों। नंगौ, बे समाव फिन आरोबाव जों मिथिनो नाजागोन बे लामाजोंनो माखासे आदा बिथांमोना बन लानानै फैदों। मानो होनबा बिथांमोना संसार जानायाव गोबां खामानि मावनांगौ जायो बेबायदि हाजो हालायाव। जों मिथिनो नाजागोन बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन जे बिथांमोना गोबां खस्थ' बन लानानै फैदों आरो बे बन लाबोनायनि गुबै जाहोनानो जाबाय बिथांमोना बेबायदि खामानि मावनानै गावनि गथ' गथायखौ सोलोंथाइ होनो थाखाय बिथांमोना जोबोद खस्थ' मावबोबाय थायो। मानो होनबा जोंनि बे 100 मिटारनि उनावनो अरुणाचलनि बर्डार आरो हाजो, बिथांमोना गोबां हाराखास्थिजों जों संसार जानायखौ जों गोबां बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ। थिग बेबायदिनो जों बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा हानि पाट्टा होदो होनना बुंदों। नोंथांमोना मोनदों ना मोनाखै? मोनदोंना? मा समाव मोनखो? सनफोरखौ आं बारा मिथिलाय लाङा, माने जों बिदिनो बन बायदिसिना रोगाना जायो नालाय। ओमफ्राय दा जोङो बिटिसि सरखारनिफ्राय मोनदों। बेनिफ्राय दा कारेन्ट जाजोब्बाय। बेनिफ्राय दा जोङो रेसन कार्डआबो जाना फैबाय। सोरनि आखाइनिफ्राय मोनखो नोंथाङा? मुंफोरखौथ' जों बारा मिथिया नालाय, जाम्बा मानसि नालाय। ओमफ्राय दा जोंनि थाखाय गथ'फोरनि थाखाय लामा पद्धति मोजां जानांगौ, दै दालांफोरखौ एसे मोजां खालामनांगौ। हानि पाट्टाखौथ' मोनदों? हानि पाट्टाखौ मोनबाय। कारेन्ट होरि मोनदों नामा? कारेन्ट एरि मोनजोब्बाय। खै बोसोरसो जाखो कारेन्ट मोननाया? कारेन्टआ बोसोरसे जाबाय आरो। हानि पाट्टाखौ खै बोसोरसो जाखो मोननाया बोसोरसे जायाखै। थारैनो बे समाव आदाया फोरमायदो बोसोरसे जायाखै बिथांमोना हानि पाट्टा मोननाया। मानो होनब्ला बिटिआर प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा 3 बोसोरल'सो आगानाव होदों। मानो होनबा बे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिथांनि समावनो बिथांमोना हानि पाट्टाखौ मोनदों। आरोबाव जों मिथिनो नाजागोन बेबायदिनो आदा सासे दंबावो। नोंथाङा हानि पाट्टा मोनदों ना मोनाखै? मोनदोंना? मोनबाय। बेसेबांसो बोसोर जाखो मोननाया? बोसोर जागोन ना जायाखै? बोसोरसे जाबाय। बोसोरसे जाबाय ना? कारेन्टफोर मोनदों ना मोनाखै? कारेन्ट मोनदों। मोनदों ना? आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय समावनो मोनदों ना? थारैनो बे समाव बिथाङा फोरमायदों जे बोसोरसेयानो जायाखै बिथांमोना हानि पाट्टाखौ मोननाया। थारैनो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिथांनि हानि पाट्टा राननायखौ लाना गोबां बेले बेजे सावरायलायनायखौ जों नुनो मोनदों। आदाया बे समाव हानि पाट्टा मोनदों ना मोनाखै? मोनदों, बे समावनो मोनदों जों। बै प्रमद बर'नि दैदेननाय समावनो मोनदों जों। मानसिफोरा खिन्थु हानि पाट्टा होनाया नंखाय होनना बुंदों माखासे दैदेनगिरिफ्रा, लिडार। नंखायथ' नङा, जों दा लेखाखौनो जों मोनबायबा बोरै जों नंखाय होननानै जों बोरै बुंनो। आरो बेजों लोगोसे आरो मा मोनदों? जोङो बेयाव बिनि दैदेननायाव जों प्रमद बर'नि दैदेननायाव जों कारेन्टबो मोनदों। आरो जों दा नै माबा रेसन कार्डबो जों मोननो हमदों। ओमफ्राय दा बायदिसिना अनेक माबाबो जागासिनो दङ। बेफोरखौबो माने बानायलांगासिनो दं आरो बियो। आरो मा खावलायगोन आथिखालनि प्रमद बर'खौ? माखासे लामा, दै, माखासे लामानि थाखायथ' जोंहा दा बिराद प्रब्लेम दङ। थांलाय फैलाय आप डाउनफ्रा, ओमफ्राय स्कुलनि थांलाय फैलाय दालां बायदिसिनाफ्रा माने बिराद उसुबिदायाव गोलैनानै दङ। बिनि थाखाय दा बानायबा मोजां आरो। बेबायदि बन रोगाना जानाया बेसेबां बोसोर जाखो आदाया? बन रोगाना जानायाथ' बिदिनो जों सम माने रोगाना जायो, उपाय गैया, जों हाजिरा मावनानै जायो। थारैनो बे समाव जुदि आथिखालनि बिटिआरनि माखासे दैदेनगिरिफ्रा नुदोंब्ला, मानो होनब्ला बे माजबाट हालामाव, उदालगुरि जिल्लानि सिङावनो थानाय माजबाट हालाम आरो सानजाथिं एसे थाङोब्लानो सनितपुरनि बर्डार पास नय जायखौ बुङो। दा बे समाव गोबां माने बर' रायजो राजाफोरा गोलाव समनिफ्रायनो बेबायदि बन बला रोगानानै दाननानै जाबोगासिनो गोनां जादों। आरो नाथाय आथिखालनि प्रमद बर'नि बिटिआर सरकार दैदेननायाव जे हानि पाट्टाजों लोगोसे कारेन्ट, फरायसाफोरनि थाखाय माखासे सुबिदा जानाय बेफोरबायदिखौ मोननो हादों होनना बुंदों। आरो लोगोसे बिथांमोना खावलायदों जे आथिखालनि बे लामाफोर जेरावहा प्रमद बर' दैदेननाय सरकारा सोलोंथाइखौ खोब सेथि नोजोर होनानै खामानि मावदों, बे हिसाबै बेबायदि ओनसोलावबो जाहाथे थांलाय फैलाय हान्थिग्रा लामा आरो लोंनाय दैफोरखौ बे मावफुंना होनो थाखाय बिथांमोना खावलायनायखौ बेबायदि नुनो मोननाय जादों। नंगौ, फिन आरोबाव जों उदालगुरि जिल्लानि सिङावनो थानाय माजबाट ओनसोलावनो बेबायदि बेरायबाय थादों जे जोङो माखासे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा हानि पाट्टाजों लोगोसे आरो मा मोननो हादों। थारैनो बिथांमोना आरो हानि पाट्टा मोनदों ना मोनाखै? जों थिग बेबायदिनो जों अरुणाचल बर्डाराव दङ दायो। नोंथांमोना आंनि उनथिं नायोब्ला मोनसे हाजो नुदों आरो बेनो जाबाय अरुणाचलनि हाजो। थिग बेबायदिनो जों दायो माखासे बेयाव आइजो बिथांमोना जिरायना दं। मानो होनब्ला बोथोरा गरम, बे बोथोर गरमाव बिथांमोना मोनसे सायहायाव जिरायना दं। जों बिथांमोननिफ्रायबो मिथिनो नाजागोन थारैनो बिथांमोना हानि पाट्टा मोनदों ना मोनाखै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनिफ्राय। मानो होनब्ला गोबां बिथांमोना फोरमायदों हानि पाट्टा होदों होननानै 40 निफ्राय 50 रोजा न'खरफोरनो आथिखालाव बिटिआरनि सिङावनो
हानि पाट्टा होनाय एबा हानि टाइटेलखौ होनाय जादों होननानै बिथांमोना फोरमायदों। थारैनो जों बे आब'मोननियाव जों मिथिनो नाजागोन। बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा हानि पाट्टा होदों होनना बुंदों। थारैनो नोंथांमोना मोनदों ना? सोरनिफ्राय मोनदों बेखौ? माबे सरकारफोरनिफ्राय मोनदों? मोननाय जादों आरो सोरनि समाव जेनेबा गोदो हाग्रामा महिलारि दंमोन, दा प्रमद बर' दंमोन, सोरनि समाव मोनदों? दा प्रमद बर'नि समावनो मोननाय जादों। ओमफ्राय बेजों लोगोसे आरो मा मोनखो? दा नै जों दा लाइनफोर कारेन्टफोर मोननाय जाहैबाय। आब'आ मोनदों ना मोनाखै हानि पाट्टाखौ? हानि पाट्टा जों मोनथ'वाखै ना? एप्लाइ खालामदों ना खालामाखै? खालामदों। ओमफ्राय नोंथाङा माबाया मोनबाय ना? नंगौ, बे समाव बिथांमोना फोरमायदों हानि पाट्टाखौ मोनबाय आरो माखासेया मोनाखै। बिथांमोनाबो एप्लाइ खालामदों होनना बुंदों। थारैनो बे समाव आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय आरो बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा थारैनो बिथांमोननो माखासे बिथांमोननिफ्रायनो हानि पाट्टाखौ मोनदों। बिथां आब'मोना रोखा फोरमायदों जे हानि पाट्टा मोनदों आरो माखासेया मोनाखै। बिथांमोना एप्लाइ खालामदों। जाहाथे जाय बिथांमोना मोनाखै आथिखालनि सरकारा बिथांमोननोबो होनो नाजागोन। जों बेखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्रायबो जों मिथिहोहरनाय जाबाय। मानो होनब्ला बेजोंबो लोगोसे आरोबाव मा बिटिआर एकर्डनि उनाव कारेन्टनिबो सुबिदा एबा लाइननि सुबिदाबो बिथांमोना मोननो हादों बुंदों। लोगोसे आथिखालावहा मा नोंथांमोना आरो जेंनाजों मोगा मोगि जाना दङ? जोंथ' लामाफोरनि थाखाय एसे जोंना प्रब्लेम जानानै थायो। जोंना दा स्कुल गथ'फोर थांलाय फैनायफोराव माने दालांफोर दैफोरनि थाखाय जोंहा बिराद दिगदार जायो। आरो जोंहा नै दा दै लोंनाय दैखरफोरनि थाखाय जोंहा एसे प्रब्लेम जायो आरो। मानोना जोङो खस्थ' रोगानानै जानांगौ गोनां जायो आरो मेसें समफोराव जों दा दैफोरा खस्थ' जायो आरो। थारैनो बे समाव बिथां आब'आ फोरमायबाय माजबाराव दायो हानि जेंनाया फ्रायानो जोब्बाय, 90% जोब्बाय होनना जोङो बे समाव मिथिना मोननाय जादों बेरायनाय लेखा। नाथाय बेयावहा आरोबाव मोनसे गिदिर जेंना दङ, बेनो जाबाय दै आरो हान्थिनाय लामा। बे दैया बिथाङा मानो होनबा थांना थानायाव जोंनो दैया माने सेथि बाहागोआव दङ। बेबायदियै बिथांमोना दैखौ थाबैनो जाहाथे आथिखालनि सरकारा दैनि जेंनाखौबो मावफुंनो हायो बिथांमोना खावलायदों। लोगोसे फरायसालियाव थांनाय जेराव आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सोलोंथाइखौ खोब नोजोर होनाय जादों। बेबायदि बर' गामिनि खना खनलायाव माखासे हान्थामेला सोलोंथाइ लानो थाखाय थांनो थाखाय गोबां लामा दथाया बिथांमोननिया खस्थ'। बेखौ नोजोर होनानै बिथांमोना आइजो माहारि बिथांमोनाबो फोरमायदों जे थाबैनो बे लामानि जेंना आरो दैनि जेंनाखौ मावफुंना होनो थाखाय बिथांमोना खावलायदों। थिग बेबायदिनो आरोबाव जों नोंथांमोननि गेजेराव जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो नोंथांमोननो जोङो बेफोरबायदि जों मोनफा मोनफा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा मा मावलांदों जों नोंथांमोननो दिन्थिनो नाजालांबाय थागोन। आरोबाव जों बे मोनसे गामि दङ माजबादनि सिङाव थानाय, माजबादनिनो सिङाव दङ 2 नं एबा 2 नं बाथौगुरि। बे ओनसोलावबो जों दिनै आथिखालनि सरकारनि होनाय हानि पाट्टाखौ लानानै रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिनो नाजादों। बे आथिखालावहा थारैनो हानि पाट्टा बिथांमोना मोननो हादोंना हायाखै। आरो बे न'खरा बे आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा हानि पाट्टा होनायखौ मोननो हादोंना हायाखै, जों बेखौ जोङो बिथांमोननिफ्राय मोन्थिनो नाजागोन। बे समावहा न'नि बिगोमाया थारैनो खाथियावनो दङ जानो हागौ एबा बिथाङानो जानो हागौ। नोंथाङा बे न'नि बिगोमा नामा? बेनि ना आङो पाट्टा मोननो हादोंना हायाखै? हानि पाट्टाखौ दा जोङो हानि पाट्टाखौलाय मोनबाय। नैबे दा जोंनि बिटिआर सरकारनि अननायाव दा बर्थमान गोदो जोङो बिपिएफनि समाव जेबो मोननाय जायाखैमोन। दा जोङो नैबे दानि सालायलांबाय थानाय जोंनि मानगोनां प्रमद सारनि दैदेनलांनायाव मोननाय जाबाय दा हानि पाट्टाखौ। नै जोङो बारा गोबाव जायाखै जानायालाय मोननाया, जोङो दाखालि 2023 आव मोननाय जादों आरो। नोंथांमोना बेयावहा रायजो जानाया बेसेबां बोसोरसो जाखो? जोङो बेयाव रायजो जानायाथ' ओरैनो जों मेन थाजेननायनिफ्राय हमोबाथ' जोङो 2002 आव जोङो बेयाव थाफैजेननाय बायदि जादोंमोन आरो। होमबाबो बेयाव फेमिलि गासिबो फैनाय जायाखैमोन आरो। जों बे समाव ओरैनो थाफैथ'नाय जादोंमोन आरो हादान लानायाव। बे जायगायाव थानानैनो बेसेबां बोसोर खैबारसो नोंथांमोना भट होखो गुबुन सरकारफोरनि सिगां? बेयाव दाथ' ओरैनो भट होनाया जोङो 4-5 बोसोरसो जाबायमोन खोमा जों बेयाव भट होनाया माबायाव। होमबा दा बे समाव बिपिएफ सरकार दंमोन। बे समाव भटखौ होबाय थादोंमोन आरो। बे समाव माबाफोर सरकारनिफ्राय मदद मोनदोंना मोनाखै? बेनिफ्रायथ' जों जेबो मदद मोननाय जाथ'वाखैमोन। जोंनि बिथोर जायगा हिसाबै जोंखौ रावबो नायफिननाय गैयामोन। दा जोङो गोदान सरकार फैनाय लोगो लोगो जों एसे एनै सुबिदाखौ मोनबोदों। जों बेखौ सानदों। सरकारा रेशन कार्डफोरनि जब कार्डफोरनि बाथ्रा बुंदों, मोननो हागोन ना हाया? रेशन कार्डखौ जोङो नै दा गोदानाव फैनायालाय जोंनियाव बे एरियायाव मोनफ्रामजोब्बाय। ओमफ्राय जास्ट जोंहानाबो एसे उन सोनाय जाबाय नालाय, आंनिया दा लिस्टआ आंनावल'सो गैथ'वा जादों। ओमफ्राय गामिना गासिबो मोननायानो जाजोब्बाय आरो रेशन कार्डखौ। नोंथाङा हानि पाट्टाखौ मोननो हादों ना? मोनदों। सोरनि आखाइनिफ्राय मोनदों ओरैनो जोङो फेरेंगा सार होफैदों जोंनो। कारेन्टफोरनि सुबिदाफ्रा माबोरै दा? कारेन्टआ बर्थमान दंथ'यो, दा मोनबाय आरो कारेन्टखौ। बेसेबां बोसोर जाखो कारेन्ट फैनाया? कारेन्टआ
बोसोरनै जाबाय खोमा दै बोसोरना बोसोरसे बिदि जाबायमोन आरो माने प्रमद बर'नि बोसोरनै दैदेननाय जासिगोन दा। सरकारनि समाव मोनदों ओं बेनि सानावनो मोननाय जाहैबाय सिगाङाव माबोरैमोन कारेन्टफोरनि माबा कारेन्टआव बेब'स्थायाथ' जेबो गैथ'वामोन जोंनियाव ओरैनो जागोन होननानै बुंलांबाय थायोमोन बिदिनो गोबां मानसिफोर फैलाबायनानै सोंफैयोमोन बानायगोन दे जों बानायगोन होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय जाफुंनाय मोनाखैमोन आरो जोङो दा जाफुंबाय हानि पट्टाखौथ' मोननो हाबाय मोनबाय निस्सय बे समावहा नोंथांमोना थारैनो मिथिना मोनबाय मुङा मा बुंदोंमोन आंनिया बलेन नार्जारि बलेन नार्जारि बिथाङा गावनि हानि पाट्टाखौ बिथाङा मोनबाय आरो लोगोसे ओनसोलावबो गोबां मोनबाय होनना फोरमायदों लोगोसे बिथांमोना आरो रेशन कार्डफोरखौबो फ्राय जाफ्रामबाय होनना बुंदों लोगोसे थांनाय गोलाव समाव गोबां भट होदोंमोन नाथाय जागोन फैगोन थांगोन होनना बिथांमोना फोरमायोमोन नाथाय जायाखैमोन हानि पाट्टाखौ दिन्थिनो हागोन नामा हायो दङ बे समाव बिथां बलेन नार्जारिमोन ना बलेन नार्जारि बिथाङा हानि पाट्टाखौ गावनि आखाइजों दिन्थिगोन मानो होनब्ला गोबां सुबुंफोरा फोथायाखै हानि पाट्टा होआखै होननानै बेनो बे नोंथाङा केमेरा पार्सना थोंजोङै जा लेन्ड टाइटेल बेखौ दिन्थिनो थाखाय खावलायबाय मानो होनबा बिथाङानो बलेन नार्जारिनि मुङावनो दङ बे हानि पाट्टाया लोगोसे बिथाङा गोबां फोरमायदों जे गोबाव समावहा गोबां माने हाराखास्ति जादोंमोन लाइटनि थाखाय मानो होनबा आथिखालाव सोलोंथायाव खोब लाइटनि कारेन्टनि माने बेबस्थाया गोनांथिथार बेखौ नोजोर होनानै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेन सरकारावहा जे कारेन्ट मोननो हादों बिथांमोना फोरमायदों लोगोसे आरो मा ओरैनो उसुबिदा दंबावो मा खावलायगोन उसुबिदाथ' जोंनियाव गोबां दङ लामा सामाफ्रा एसे उसुबिदा दंबोयो बर्थमान दा जोंनियाव नोंथांमोनाबो सारमोनाबो फैनानै नुफैदों जोंनि एरियाखौ माबायदि दा जेनेबा लामा सामाया बारा सुबिदा गैथ'आ दा जोङो लामा सामाफोरखौबो जाहाथे नैबे दा सालायबाय लानाय सरकारा मोजां बानायफैयो हरो बेखौ जोङो हरोबा गोजोननाय थागौमोन आरो आथिखालनि प्रमद बर'नि सरकार दैदेननायखौ गोजोननाय दंना गैया दङ गोजोननाय दङ मानो होनबा जोङो हानि पाट्टाखौनो मोनाखैमोन जोङो दा हानि पाट्टा मोननाय हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय दङ मेन खोथायानो जोंहा हानिफ्रायसो हा गैयाबा जों जेरावबो थानो हाया बे हिसाबै जों दा हाखौ मोनबाय होननानै जों सानना लाबाय लेखाखौबो मोनबाय दा बे हिसाबैनो जोङो जाहाथे इयुनाव मोजाङै मोजां सालायलांबाय थानानै जोंनि बे लामा सामाफोरखौ मोजां बानायलांगोन दालां गैया जोंहा दालांफोरबो मोजां बानायगोन होननानै जोङो गोदो माबोरैमोन बेयाव पुलिस आर्मिफोरा बेफोरबायदि हाराखास्ति खालामनो गोदो बिराद उपद्रबमोन जोङो थानोनो हायामोन मानो होनबा जोङो लामा सामा बेरायनो हाया बाजाराव थाङोबाबो जोङो बिदिनो सोंजालाबायोमोन बुजालाबायनो गोनां जायोमोन बायदिसिना नाम खालामजायोमोन फान्दाय जायोमोन बेफोरबायदि आरो बिटिआर रेकर्डनि उनाव जोङो आरामसे दा मिला जाला थांलाय फैलाय खालामनो हायोसै आरो थारैनो बे समाव बिथाङा मोनसे गोबां गिदिर बाथ्रा बुंदों मानो होनब्ला गोलाव समाव बेबायदि ओनसोलाव गोबां माने माखासे जोंनि बर' हारिनि बिग्रायारि बिथांमोननि मुंखौ लानानै गोबां माने रायजो राजाफ्रा हाराखास्ति जानो गोनां जायोमोन नाथाय आफ्टार बिटिआर रेकर्डनि उनाव बेफोरबायदि जेबो थासारिया गैला होनना बिथांमोना फोरमायदों मानो होनब्ला गोबां ओनसोलावनो गोबां थासारियावनो एबा गोबां जायगायावनो आरो जोंनि बर' ओनसोलाव माखासे बेफोरबायदि हाजो हाला सेराव गोबां माने पुलिस मिलिटारिफोरजों सेबजानायखौ जों नुना मोनबाय थायोमोन नाथाय आथिखालाव बेफोरबायदिया खोब खम जालांबाय आरो गैलाखौ होनना बुंजागोन होननानै बिथाङा फोरमायदों लोगोसे आरो खावलायदों आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा जाहाथे आथिखालनि जाबायदि लामा दाथायफोरा जाबायदि गाज्रि थासारियाव दङ बे गाज्रि थासारिखौ जाहाथे बिथांमोना आसा खालामदों फैबाय थानाय समाव मोजाङै मावफुंगोन होननानै बेबायदिनो नायबाय थालांबाय था जोंनि बड'लेण्ड पाब्लिक साफ्रोमबो नायगिरिफ्रा जे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा मा मावदों जों बेखौ ग्राउन्ड जिर' रिपर्टनिफ्राय जों लानानै नोंथांमोननो दिन्थिबाय लांगोन नंगौ बे समाव फिन आरोबाव जों आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा हानि पाट्टा होनायखौ लानानै जों फिन आरोबाव जों न' हाबनानै थारैनो हानि पाट्टाखौ बिथांमोनाबो मोननो हानो हायाखै सासे सानैनोल' होनानै सरकारा फोजोबना दोनदों नामा बेखौ जों नोजोर होनानै मोनफ्रोमबो माखासे न'खरफोराव हाबनानै जों हानि पाट्टाखौ मोननो हादोंना हायाखै जों बिथांमोननियाव फिन आरोबाव मोनसे न'खर फैदों आरो बे जाबाय मोनसे बर'निनो न'खर उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद ओनसोलनिनो गोजोनपुर होननाय मोनसे गामियावनो फिन आरोबाव जों मोनसे न'खरनियाव हाबगोन माने जोङो दायो सफैबाय दा बेबायदिनो जों मिथिनो नाजागोन जे बिथां आरामोना मोनदों ना मोनाखै बे समावहा न'खरनि बिगोमायासो खिन्थानो नंगौ बिथाङानो गिबियावनो बुजायन बुब्लि आंनि मुङा मुक्ति गणेश ब्रह्म ओरैनो दा आथिखालावहा नोंथांमोना बेवहा संसार जानाया बेसे बोसोर जाखो जोंथ' बेवहाय फैनाया फार्स्ट 2003 फैनाय जादों 2003नि गेजेरावहा सरकारनिफ्राय माबाफोर मोनदोंना गोबां 2003निफ्रायथ' दिनै जिनाखि सिगां बिपिएफ सरकारमोन जोंहा बे बिपिएफ सरकारनिफ्रायथ' जों जेबो माने 17 बोसोराव जों माने जेबो मोननाय जायाखैमोन दानि सरकाराव मा दानि सरकारा जिथुनाखि इउपिपिएल सरकार बर' सारनि सरकार बे जोंहा माखासे जिथुनाखि नांगौ जिथुनाखि माखासे माबाफ्रा जाबोनायखौ जों मोनदों आरो ओमफ्राय दा आरो
जिथुनाखि मावबाय थानायखौबो जों खोनादों आरो बिथांमोननि मावनायखौ जों माने मोजां मोनदों आरो थारमाने। आथिखालावहा बिटिआर सरकारा हानि पाट्टा होनना पाट्टा होदो होनना बुंदों बेखौ नोंथांमोना मोनदों ना मोना? हानि पाट्टाखौथ' जों मोनबाय अलरेडि माने सोरनिफ्राय मोनदों बे हानि? जोंनो माने बै जोंनि दानि बिटिआरनि EM रनजित बसुमतारी गावनि आखाइजों जोंनो गथायना होदों। माबे समाव मोनखो? जोङो बेखौ नैबे बोसोरावनो माने 2000 थारिखखौ माने गोसोआव गैला 2023नि बे बोसोरावनो होनाय जादों। बेजों लोगोसे आरो मायाबा मोनदों ना नोंथां? बिनि अनगायैबो जों आरो सिगां जोङो बिपिएफनि सरकाराव जों जेबो मोनसे डकुमेन्टस मोननाय जायाखैमोन। बेजों लोगोसे दा हानि पाट्टाजों मा मोनदों दायो? हानि पाट्टाजों लोगोसे बिदिनो दा रेसन कार्ड बायदिसिना जों बानायगासिनो दा जाबाय माने कार्डखौ मोनथ'वाखै माने नैबे डिसेम्बर मासावनो रानगोन होनना बुंदों। बे समाव आरो माखासे संसार जानायाव कारेन्ट माबा नांगौ जायो बेफोरखौ मोनदों आरो संसार जानाय बेलायावथ' जोंहा कारेन्टखौ जों मोननाय जाबाय माने नैबे बोसोरनैयानो जाबाय जोंहा मोननाया 2022 मोननाया। बे समाव नोंनि आखायाव हानि पाट्टाया दङबा माने हानि पाट्टाया आंनि आखायावनो दङ मोनबाय नालाय दा जोङो दिन्थिनो हागोन ना हानि पाट्टाखौ? नैबेनो बे समाव आं केमेरा पार्सनखौ हानि पाट्टाखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। बेनो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय मा बुंदोंमोन? गणेश ब्रह्म। आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय बिथां आदा गणेश ब्रह्मआबो हानि पाट्टाखौ मोननो हादों आरो बिथाङा आखायावहा लाना फैखादों। मानो होनब्ला जों मोनफ्रोमबो न'खराव थारैनो बे हानि पाट्टाया दंना गैया, लेन्ड टाइटेला बिथांमोननि आखायावहा दंना गैया बेखौ जों नोजोर होनानै उनसंदों। थारैनो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार बिथां गणेश ब्रह्मआबो बिथां सरकार आथिखालनि बिटिआर सरकारनिफ्राय मोननो हादों होनना बिथांमोना फोरमायदों। थारैनो नंगौ बे समाव नोंथांमोना नुना मोनबाय जे जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा गणेश ब्रह्म बिथाङाबो आथिखालनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जा गोदान सरकार फैदों बा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार फैदों बेनि उनावनो कारेन्ट मोनबाय होनना बिथांमोना फोरमायदों आरो लोगोसे रेसन कार्डआबो जाजोब्बाय राननोल' डिसेम्बर मान्थआवहा मोनगोन ना मोनदों। हानि पाट्टाजों लोगोसे कारेन्ट आरो गोबां माने सुबिदाखौ मोननो थांगासिनो दं होननानै बिथांमोना फोरमायदों। मानो होनब्ला जों बे हाबाफारिखौ लानायनि गुबै जाहोनानो जाबाय गोबां ससियेल मिडिया आरो गोबां खौरां बिजोंफोराव माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों जे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो आथिखालनि बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथांमोना हानि पाट्टा दासिमबो मानो होनो हायाखै होननानै गोबां सोंखोरिलायनायखौ नुनो मोननाय जादों। आरो प्रमद बर'नि बिथां सरकारनि दैदेनगिरिफ्राबो बुंदों जे 40निफ्राय 50,000 हानि पाट्टाखौ दासिम होनाय जाबाय होनना बुंदों। आरो फोरमायनाय बायदिब्ला प्रमद बर' थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा 80निफ्राय 90 जौखोन्दो हानि जेंनाखौ मावफुंगोन एबा सुस्रांगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। थिग बेबायदिनो बिथांमोना हानि पाट्टाबो राननाय नुदों। जों बेखायनो मोनफ्रोमबो न'खराव हाबनो हायाब्लाबो जों माखासे ओनसोल थांनानै हानि पाट्टा मोनमारदों ना मोनमाराखै जों बेखौ नोजोर होनाय नोंथांमोना रोखा नुना मोनबाय जे गणेश ब्रह्म होननाय बिथाङा हानि पाट्टाखौ मोननो हादों। आरोबाव जों नाजाबावगोन नोंथांमोननि गेजेराव जे माखासे सुबुंफोरा आरो बेबायदि हानि लेन्ड टाइटेलखौ मोननो हानो हायाखै बा पाट्टा मोननो हानो हायाखै जों नोंथांमोना नायलांबाय थाबानो नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नुलांबाय थागोन। बे समाव फिन आरोबाव आं फैबावबाय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों आथिखालनि बिटिआर सरकारा हानि पाट्टा राननायखौ लाना जों माखासे ओनसोल हाबदों आरो बिटिआरनि हा पाट्टा राननायजों लोगोसे बिथांमोना मा मोननो हादों मा मोननो हायाखै आरो हानि पाट्टा मोननो हादोंना आरो हायाखै बेखौ लानानै जों दाब ओनसोलाव नोंथांमोना बेरायबाय थानायखौ नुखादों। फिन आरोबाव आं फैबावबाय बेयो जाबाय 1999 मायथाइयावनो गायसनजानाय बाथौ थानसालि 1999 गोबां बोसोर जाबाय दायो खमैबो 23 बोसोर बारा जाबाय 23 बोसोरनिबो बांसिन जाबाय। दा बेयाव माखासे आइजोफोरा दिनैनि बे बाथौ थानसालियाव 1999 मायथाइयाव गायसनजानाय गोहोपुरि बाथौ थानसालियाव माखासे आइजोफ्रा ज' जानानै दं। मानो होनबा दिनै मंगलबार सान बे लेखायै दिनैनि बे सानाव मंगलबार सानाव बिथांमोना बाथौ थानसालि सेरावहा जिरायना दं आरो बे बाथौ थानसालि गोदान लुफुंनायावनो बिथांमोना आइजोफोरा जिरायना दं। जों बे आइजोफोरनिफ्रायबो जों मिथिनो नाजागोन जायखिजाया लामा दथायाव आरो जायखिजाया गामि ओनसोलाव जाय बिथांमोनखौ नुनो मोनो एबा जों लोगो मोनो बिथांमोननिफ्रायनो जों सोंबोगासिनो जे आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय लोगोसे बिटिआर हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि आखाइनिफ्राय हानि पाट्टा मोननो हामारदोंना हामाराखै जों बेखौ मिथिनो बे समाव सासे आब'मोननिफ्राय फैनो थाखाय खावलायबाय। बे समावहा आथिखालावहा गोबां माने प्रमद बर' दैदेननाय सरकारा हानि पाट्टा मोननो हादों होनना बुंदों। बे समाव माने दायो जों बे
माबायाव गोदान हादान जायगायाव जोंनो माने बिटिआर सरखारानो जोंनो माखासे हानि मोन्थायखौ होबाय जोङो मोनबाय जों थांनाय मे मासावनो जोंनो बिटिआर सरखार आरो जोंनि माखासे दैदेनगिरि एबसु बिथां माबा दैदेनगिरि मोनहाबो जोंनो हा फाट्टा होबाय मे मासनि बेसे थारिखआव होदों जायखिया जाया जोङो मे मासावनो मोनदों बे हादान एरियायाव जोंनि रायजो राजाफ्रा 1998 सननिफ्रायनो हाबनानै गोबां रायजो राजाफ्रा रायजो जादों मैदेरजों दावदेरजों माखासे दावहा नांनांदों सोरबाया जिउ गोमाबाय सोरबाया बेबायदिनो हिनजावसाबाबो हौवासाफोरबाबो खस्थ' मोनबाय आरो बे जायगायावनो रायजो जानानै माखासे आइजो माहारिफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ फरायसालियाव हगार हरनो थाखाय थांलाय फैलाय लामा गैया दैज्लां बोथोराव अखा हानानै दैबाना जायो बारलांनो हाया बेफोरबायदिनो माखासे जेंना जेंसिजों दिनै दावबोयै एसे मोजां समाव सौफैबाय बे मोजां सम सौफैनायाव जोंहा आरो दायो माखासे बेले बेजे जेंनायाव दंबावो बिटिआर सरखारा जोंखौ नायगोन ना नाया फैगौ इलेक्सन समसिम जोंखौ आरो माबायदि दैदेनबावो जोंनि लामाफोरा गोबां गाज्रियानो जानानै दङ दैयावबो दालां दैमा दैसाफ्रावबो दालां बायदिसिना गैया बिनि थाखाय जों सोरबा सासे बेक्तिया बेराम आजार जायोब्लाबो बे बेरामिखौ जों मेडिकेलफ्राव लांनो थाखाय गारि मथरनि एसे जेंना जेंसियाव सौफैयो जोङो सरखारनि 407 गारिफोरखौ जों लेंहरब्लाबो माने फैया बेफोरो माने जों भारा होनानैसो थांनांगौ जायो बिनि थाखायनो बिटिआर सरखारा बे फैगौ इलेक्सन खेमसेयाव जोंथ' गासिबो मानसिफ्रा जायनो होनांगौ होनो जों बेहायनो इलेक्सनखौ होयो इलेक्सनखौ होखांनायनि उनाव बिटिआर सरखारा जोंखौ नायफिननांगोन आरो जोंहा जोबथारनायाव आरो रेशन कार्डफोराबो जोंनि बे बिटिआर सरखारनि माखासे दैदेनगिरिफोर दैदेननायाव फैगौ डिसेम्बर दानाव राननानै होगोन होननानै माखासे बिबानगिरि बिथांमोनहा बुंदों आरो माखासे जब कार्ड बायदिसिनाफोरखौबो बे माखासे दैदेनगिरि बिथांमोनहानो फैगौ डिसेम्बर समाव राननानै होगोन होननानै दा मोजाङैनो बुंथिगासिनो दङ जों आरो बेबायदि माखासे दैदेनगिरि बिथांमोन बुंथिनायखौ गासैखौबो जाफुंलांगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो जोबथारनायाव बेखौनो जों सानो बिटिआर सरखारा जों बे मासबाद एरियानि जेंगाबिल साहा हाजो खनायाव थानाय माखासे रायजो राजाखौ दैनि थाखाय जोंना गोबां आंखाल दङ बे आंखालनि थाखाय दैफोरखौ जोंनो माखासे जगाजग खालामनानै राहा होयो बेखौनो जोङो आसा खालामो निस्सय थारैनो बे समावहा बिथां आब'आ फोरमायबाय हानि पाट्टाखौ बिथांमोना मोननो हाबाय लोगोसे रेशन कार्डफोरखौबो मोननो थांगासिनो दं होनना बुंदों कारेन्ट मोननाय बिथांमोना फोरमायदों बिथांमोना आरोबाव खावलायदों जे दिनैनि बे जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बिथाङा खावलायदों मानो होनब्ला गोबाङानो मोननै जेंनाखौ बुंबाय थादों बेयाव मासबाद ओनसोल उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबाद जिंगाबिल आस्राबारि बेफोरावहा बिथांमोना मोननै जेंनाखौ बिथांमोना फोरमायदों बेनो जाबाय दैनि सेथि जाबाय दैनि जेंना मानो होनबा बिथांमोना गोबां लोंनाय दैनि थाखाय मोगा मोगि जेंनाजों बिथांमोना नुजाथिनांगौ जायो आरो लोगोसे मैदेरनि बिथांमोना फोरमायदों आरो थांलाय फैलाय हान्थिनाय बेमार आजारनि थाखाय हान्थिनायाव लोगोसे आरो सोलोंथाइ लानायावहा माखासे थांलाय फैलायाव गोबां जेंना जानायखौ बिथांमोना फोरमायदों लोगोसे नोंथांमोना मोनदों ना मोनाखै हानि पाट्टाखौ मोननायालाय मोनदों बेजों लोगोसे आरो मा मोनदों ओरैनो मोनबावदोंना मोनबावाखै जेबोथ' मोननाय जायाखै हानि पाट्टा मोनदों ना हानि पाट्टा मोनबाय नोंथाङा हानि पाट्टा मोनबाय हानि पाट्टा मोनबाय मोननायालाय नाथाय जोङो सरखारनिफ्राय माबाखौबो न'फोरखौबो मोनथ'वाखै मोननायालाय कारेन्टलाय मोनबाय रेशनखौबो मोनसिगोन बिथांमोना आसा खालामदों फैबाय थानाय समाव बिथांमोना जाखिनि आरो सुबिदा मोननांगौ बे सुबिदाफोरखौबो बिथांमोना मोननो थाखाय बिथांमोना हास्थायदों आरो लोगोसे जोंनि गुबै जाहोनानो जाबाय हानि पाट्टा आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा हानि पाट्टा रानबाय थादों होनना बुंनायखौ जोङो माखासे रायजोनि सिगाङाव जों दिन्थिनो नाजादों थारैनो हानि पाट्टाया नंगौना नङा बेखौ लानानै जों नोंथांमोननो बारे दिन्थिखाबाय थादों जे हानि पाट्टाखौ गोबां मानसिफ्रा मोनदों होननानै दिनैनि बे गोहोपुरि बाथौ थानसालियाव जाखिनि आइजो माहारिफोरा जिरायना दङमोन आरो दिनै मंगलबार सान हिसाबै बाथौ थानसालि सेरावनो बिथांमोना जिरायना दङ दा बेखौ लानानै जों नोंथांमोननो मिथिहोबाय जे बिथांमोना हानि पाट्टाखौ मोनबाय लोगोसे माखासे जेंनाखौबो आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय मोनफुंनो थाखाय बिथांमोना हास्थायदों आरो बेबायदिनो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो जों आथिखालनि बिटिआर सरकार थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा
रनजित बसुमतारी लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना माबायदिहै जेनेबा हानि पाट्टाखौ रानदों रानाखै माबे ओनसोलाव रानदों जों बेबायदि ओनसोलाव थांनानै जों नोंथांमोन ग्राउन्ड जिर' रुपनिफ्राय नोंथांमोन आं खौरांखौ होनो नाजाबाय थागोन। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।